आया जोमै नै आं नोंनियाव फनसो बुनो नागिरदोंमोन नों माब्लाबानो फैनानै सिरि सिरि जिरायनानै दंफैयो मा जाखो जोमै आइखौ खबर लानो थांनाया मा खबर जानानै फैखो आइखौ लोगो मोनबायना मोनासै बबे खनायावबा दङ बिबा रावबो आइखौ खोन्थानो रोङा आमाइनि न'आव थांदोंमोन आमाइमोनखौ लोगो हमनो सानदोंमोन आइया आमाइमोननि न'आवनो दङ खोमा होननानै नाथाय आमाइमोननि गासैबो खबरानो गाज्रि ना आंनि बिमाखौ लोगो मोनखो ना आमाइमोनखौ लोगो मोनखो बे संसाराव आंनि आमाइमोना आरो रावबो गैलिया आं सानो आंनि आइयाबो गैला खोमा होननानै अलमबार आं आइखौ लोगो मोनासै आइखौ रावबो खोन्थानो रोङा गोबां मानसिफोरनो फट' दिन्थिदों रावबो खिन्थिनो रोङा आइखौ नुदों होननानै खोन्थानो रोङा आं सानो आंनि आइया आरो बे संसाराव गोथाङै गैलिया जेबो नंला दे जोमै गोसोखौ हमथादो नों गोसोखौ लोरबां दा खालामसै बिमा गोमानायाव फिसाजोआ गावनि दायित्व बायदि नागिरा नङा नागिरदोंथ' मोनैखौलाय माथो खालामबावनो बेसेरा बबेबा खनायाव दङब्ला सानसे जों मोनफिनगोन आरो बे संसारखौ नागारनानै थांबायब्लाथ' जों मा खालामबावनो बिनि आत्माया सोरगोआव आलो गोजोन थाहैथोंसै फेथें नों सफैबाय बबे हटेलावथ' ओंखाम जाहैया नोंलाय आदा सोर खोन्थादों नोंसोरनो आंखौ हटेलाव ओंखाम जाहैदों होननानै आं हटेलाव ओंखाम जाहैयाखैथ' मानो थगायदों नोंलाय रुंबांनि खुगानिफ्रायनो जों गासै बाथ्राखौ मिथिदों बा आं मा फंसे फिसा खोथा बुंखो बेखौनो संसारखौनो जाग्लोबनो नागिरदों माथो नोंसोरो ना बा सोरांसोरिनि सिगाङाव हिनजावाबा मा खोन्थाखो आंखौ जा रायदों खोनासं फेथें अन्नानै नोंसोरखौ जायगा होदों नोंसोरो जों जेरै थोनो बेबायदिनो मावनो नांगोन नोंसोरो बे न'आव मानि एथ' दादागिरि हो नोंसोरनि थाखाय आं रायजादों दाय मावनानै फंसेबो बुंजालायनो हालायलायथारा हौवा हिनजाव सानैखौ साला मावरिया होननानै अन्नानै जायगा होदों हौवा हिनजाव गावसोरसो न'खरनि मालिक जानो नागिरदों आं बांद्रायखौबा खाथिर बाथिर बांद्रायखौबा आं मोजां मोना दै मिथिखागौ नोङो आं माबायदि आंखौ रागा फोजोंनानै दाला दे आं बुंबाय हा बे न'खरनि आं बिहामजो साननानै नोंसोरखौ बुंबाय बेयावलाय नोंसोरलाय माथो एथ' बिखा खालामनो गोनां जाखो दाय मावनानै एसे गंग्लायनानैबो थानो गोरों जानांगौ बे बारावबा हले आं बांद्रायखौबा सैसोला दै बे बाराव आंखौ जुदि नोंसोरनि थाखाय फंसेसो रायजा होबावोब्ला नोंसोरखौ बे न'निफ्राय गेट आउट खालामहरगोन आं फेथें नोंनि बाजैनि बुंनायखौनो जेबो दुखु दा मोनसै नोंनि बाजैया बेबायदिनोखा बे थैजासिम बेबायदिनो थाखासिगोन नोंसोर आंखौनो मोसौ बायदि बाहायो बियो सम मोनसे दे थांदो थां फेथें गाज्रि दा मोनसै नोंनि बाजैया नोंसोरखौ अनोबो रायोबो जेबो गाज्रि दा मोनसै थांनो सिङाव थांदो थां आरो रुंबांखौबो मोजाङैनो बुजायहै खोनासंलाय अलमबार बे मालाय मानसिखौलाय माथो एथ' अननानै गावनि बायदि खालामनानै न' बां हा हु होनो नागिरदों सिगां जेरै बाहेरायाव थाना जादोंमोन बेबायदिनो थांथोंसै आं बाबायहाय बांद्राय जेव न'खराव बे न'खराव जेव होननानै थानो बादोंब्ला नोंनो दानो ओंखारलां आपत्ति गैया नों आरो माब्लाबाबो बे फेथेंखौ न'निफ्राय होखारहरनायनि खोथाखौ दा बुंसै नों जुदि बे न'आव मानसि जेव होननानै थानो हायाखैब्ला नों दानो ओंखारलां हाबाब बे फेथें आरो रुंबांनि थाखाय नों आंखौसो होखारबावलायदों बिसोरसो नोंनि आंगो जाबाय आं दे नोंनि हिनजाव आं नोंनि जेबोनो नङा आरोना हो दानि जुगाव मालायासो आंगो जायो आंगोआसो सैतान नों थानो हालाना बे न'आव मानसि जेव नोंनो थां बबेयाव थांनो थांहै हारसिं आंखौ नों होखारदों दिनै गावनि बिमा गोमाजानानै बेसेबां सिन्ता जादों आङो आइ गोमाजानानै बेसेबां दुखु आं आरो नों आंखौ दिनै अननो नालागि होखारबावबायसो ओइ हिनजाव नों अनजानाय खामानि मावब्लासो अनगोन दा जेसेबांखि दुखुआनो जाया मानो रागा जोंनाय खामानि मावब्लाथ' रागा जोंखागोनानो नों अनजानाय खामानि मावो जानो नोंनि आखला अनजानायनि जानो रुंबां आरो फेथेंआ बे न'खौ गारनानै माब्लाबाबो बाहेरायाव थांनाय नङा गोनांथि जायोब्ला जोंनि न'नि गासै सम्पति न'खरनि साबिखौ फेथें आरो रुंबांसो होबावगोन बा मानिथो एथ' अननो हाबखोहाय ओइ नों मानिथो एथ' अननो हाबखो रुंबांनि सायाव ना रुंबांखौ गोसोथोयो नोङो हो ना रुंबांखौनो फसायो बिनिखायनो नोङो रुंबांखौ बे न'खरनिफ्राय होखारहरनो हालायलाया थिग दङ बिदिब्ला नों रुंबांजोंनो था थाथ' दे दसे थाथ' र' मा खालामो बियो नायनि आं अलमबार नोंनि हिनजावसो आं बे न'खौ गारनानै थांनो आरो मालायनो बे न'खौ होनो नायनि माबायदि होखारहरो आंखौ सोर होखारहरग्रा नायनि आं आरे ओइ बे सिखा रुवाजों धेमालि नङा दे मिथिखा अनबाबो अनजाया नोङो सिरि थानायखायनो थानाय बायदि मोनगासिनो नोङो बे नोंनि आथिं हान्थुनि गाहाय फारनै आथिंखौ दानस'नाया होरो आयु फाग्लाया बोरैबासो जाथारबाय र'
र' नोंनि आथिंखौ दानस'नि आङो र' साला अननो रोङै नोङो मानसि र' नोंनि आथिंखौ दानस'नि आङो नोंनि आथिं फारिखौ दानस'नानै दोनबासो मिथिगोन नोङो र' ओइ फाग्ला मा सानखो नोंलाय आयु सिखा रुवाजोंलाय मा देहाबालि नोङो देव आयु दानस'मारसिगोनसो खोमा बे फाग्लाया आंखौ बे फाग्लाया मा जाखो आयु दिनै सिखा लानानै होसोबाय आंखौ मोदायफोरसो हाबबायदां बिनियाव मोदायफोरसो हाबबायदां हनै जोमैया ओइ जोमै रथ'लाय ओइ मिजिं लामायाव हगार आं खारबाबो खारख'नो हायाखै फाप्पि लानजाय गैयै सैमाया अलंबारा आंखौ सिखा लानानै दाननो होसोदों मोदाय हाबदों बिनियाव मोदाय आंखौ खारनो हो ओइ मिजिं अलंबारखौ हमथालाय आया मा जादोंब्रा बिसोरलाय ओइ जोमै रथ' आं नोंनो मोनसे खबरसो होनो फैदों नोंनि आइखौ लोगो मोनदों जोङो आरो जों हानाव लानानै फैदों गैया फाग्लाया सफैयाखै माथो आन्दायबाय बे साला आंखौहाय गैया माथो हरै लामाथिंबो मिजिं नों मा बुंदोंमोन मा आंनि आइनि खोथा नों मा बुंदोंमोन औ जोमै आं नोंखौनो लिंनो नोंसानि न'आवनो फैगासिनोमोन जोमै खाफाल मोजां नोंनि आइखौ जोङो ट्रेन स्टेशनाव लोगो मोननानै जों लानानै फैबाय मा आंनि आइखौ नोंसोर ट्रेन स्टेशनाव लोगो मोननानै लानानै फैबाय मिजिं नों आंखौ थगायाखैथ' सैथिबो जोमै नोंगौ आं मालाबा धेमालि खालामो नोंसोरखौ खिन्थु आं दिनै दा बुंनाय खोथाया हर सामाद जोमै नों फोथायाब्ला फै जोंहानाव नोंनि आइखौ नोङो नुगोन नोंनि आइखौ नुब्लाथाय नोंनि बिखाया गावफ्लेजोबगोन नोंनि आइनि अबस्थाया मा जानानै दङ फै नंगौ थु बिदिब्ला थु आं आइखौनो नागिरनानै दासो न'आव हाबफैदोंमोन आरो बेयावनो हौवा हिन्जाव मालायनि खोथा लानानै जोंहासो दिनै न'खरानो गरम बे लांसुनिया फेथिं आरो रुमबांनि थाखायनो दिनै जोंहा हौवा हिन्जाव सिखा लानानै होसोजालायनाय बेसेबां लासिं सिंनि बाथ्रा गामिनि मानसिफ्रा आंखौ नुनानै मिनिदों हौवाजों होसोजानायखौ नुनानै मालायनि थाखाय जोंहासो दिनै हौवा हिन्जाव दावराव थौ आं आइखौ लोगो हमैनो आंनि आइखौ थौ आंखौ लानानै थौ फै जोमै नुब्लाथाय नोंनि बिखा गोरबो गावफ्लेजोबखागोन नोंनि आइ होननानै सिनायनोनो हायाखैमोन गोदोनि दानि गोबां आलादा जाबाय फै नायफै आया बै जोंहानि अलंबारालाय मा सिखा लानानै जिरायबाय थाखो ओइ आवसाव खर' गरम बे सिखाखौ लानानै माथो जिरायबाय थाखो नोंनि बिजावजालि मोजांखौ नेगासिनो आं दानो आयु नंगौना नङा जाखो गिलु बालु मा जालायखो नोंस्रालाय हौवा हिन्जाव जानायानो जोबा बिनि खर'नि एम्फौआ बाब्राबगासिनो खोमा खामानि होआखै बिनि खर'आ खमफ्रोमबो खोथायावनो खालि फेथें आरो रुबाखौ न'निफ्रायल' होखारनायनिल' थान्दा लाबाय थायो बिनि गोसोआव बिनिखायनो दिनै बिखौहाय दानस'मानोसैब्रा आङो आयु आं हालाहाय नोंसोरखौ आं जेबोबो बुंखाला दा हौवा हिन्जावनि दावरावा आं सोरखौ मा बुंफ्लांगोन आंनियावसो ज' जाजोबगोन गिनायसो मोनखाबाय आं जेबो बुंलाहाय नोंसोरनि खोथासै रुमबां गोदोनिफ्रायनो आं गोबां दुखु खस्थ'जों देरबोनाय मानसि सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा नासयजानाय गोबां खोथा आं बेसेबांबा सहायनानै थाबोबाय नाथाय आं बेबानो सहायनो हाला मानोना आं सहायनो हानाय हजमानो गैयै जालांबाय बेनिखायनो आं सानबाय आं दानो बे न'आव रावबो गैयैयावनो आं खारखोमालांनोसै दे रुमबां थाबनो जिफोरखौ सोदो फेथें माबोरै खारखोमालाङोब्ला जोंहा गोबां दायनिगिरि नुजागोन जों थानो हाया जों मोजां रायलायनानै थांगोन अब्लाबो खारखोमालाङा फेथें आरो रुमबाङा मा खारखोमालांनायनि खोथा बुंबाय थादों मा खोनादों आं बेफोरखौ नङा रुमबां खारखोमानायनि अनगा जोंहा जेबो राहा गैया मिथिगौ आङो आदा अलंबार आरो आदा देरहाया आंखौ माब्लाबाबो थोनहोनाय नङा आरो बाजै सोरांस्रि बेथ' आंखौ फिसा बायदि अनो जानो हागौ बाजै सोरांस्रिया आंनि बिबाजै नाथाय आं बिखौ गावनि बिमा बायदि मोनो मानोना बाजै सोरांस्रिया बिमाजों समान आंनो अननाय होबोयो आरो दाबो आंखौ अनो बियो गोबां अनो आंखौ बियो माब्लाबाबो थोनहोनाय नङा आं बेखौ मोजाङैनो मिथिगौ बिनिखायनो दा न'आव रावबो गैया बे समावनो सम जों खारखोमालांनोसै आरो बाजैनि आदामोननि थाखाय गांसे लाइजाम लिरनानै गालांगोन बाजैमोना जों थांखांनायनि उनाव बे लाइजामखौ फरायब्ला बिसोरो मिथिगोन जे जोंखौ थांबाय अब्ला बिसोरो दुखु जानाय नङा नाथाय बेबायदि बिसोरनि नुनायाव जों ओंखारलाङोब्ला जों थांनो मोननाय नङा आरो मिथिखागौना जों मानि थाखाय थांनो नागिरदों जेराव जोंहा बे न'खराव एसेबो ओइजोदानो गैयाब्ला औ नंगौ
बाजै सोरांस्रिया जोंखौ गोबां अनो। आंबो बाजै सोरांस्रिखौ मोजाङैनो मिथिगौ। बियो सासे जोबोर गियानि आइजो। बिनि बुजिनाय, बिनि जोथोन लानाय, बिनि अननायानो आलादाखा। बिनि थाखायनोथ' आङो दायो खारखोमानायनि खोथाखौ बुंदों। बाजैमोना जोंखौ थिनहरखानाय नङा। नाथाय सोरबा अनो सोरबा अना, सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोना, बेयाव आरो माबोरै थानो? जोंनि थाखाय बाजै जोमिया गोबां असान्थि। जों जोंनि थाखाय गुबुनखौ मानो असान्थि होनो? बिनिखायनो जोंहा आथिं आखाइ दं, जों मावनानै जाहैदोनि। थौ गोख्रै लेट दा खालामसै। मा गोसोजों आं बिसोरखौ हगार हरगोन, जेराव बिसोरो आंखौ एथ'ग्राब मोजां मोनखोमायो? आं खोनानानै आं बिसोरखौ माबोरै हगार हरनो? आरोथ' फेथेंखौ उन्दै समनिफ्रायनो आं लोगो मोनबोनाय, आंनि नोजोरावनो देरबोनाय गथ'। ओहो, आं बिसोरखौ हगार हरनो हानाय नङा। थिगानो जाबाय जे बिसोरनि रायलायखोमानायखौ आं खोनाबाय।